गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेमा रायजो राजा गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे सम खोनासंलाङोबा गासैबो खाहानिखौ बुजिलांगोन आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन 6 बोसोर बेंगलाव बिसनायावनो बोसोर बोसोर बेमार जानानै गोलैनानै थानाय माइगाब गरसे मोनजाबाबो पानिश दै गुदुङा एसे गुदुंद्रायबाबो पानिश ओंखामाव अन्थाइ थरसे मोनजाबाबो पानिश मानि थाखाय पानिश नैबे आंनि साखाथियाव थानाय नैबे सावगारिया मैया गुवाहाटीयाव फैदोंमोन बिथांनि मुङावबो 4 लाख माने साफ्रोमबो एक्स-एन-डि-बिनि मुङाव चेक होनाया बिथांनि मुङावबो दं नाथाय बिथाङा 2016 नि गेजेराव हमजादोंमोन बेंगलाव बेबायदि समाव 16 निफ्राय 6 बोसोर जोबथेसालियाव थानो गोनां जादों बिथांनि बुंनाय मथे 4 मास सोल' जादों गबोनाया बिथांखौ जेब्ला बेंगलनि जोबथेसालियाव थानाय समाव रावबो एक्स-एन-डि-बिनि दैदेनगिरिफ्रा खबर लानो थाङाखै सोरबा एक्स-एन-डि-बिनि दैदेनगिरिफ्रा न'खरनि माखासे गथ'फोरनि फरायनाय न'खरनि माखासे जानाय लोंनाय बेफोरनि जेबो खबर लानो सासेबो दैदेनगिरिफ्रा नुजाथि हैयाखै होननानै बिथाङा फोरमायो आरो लोगोसे नैबे आंनि साखाथियाव थानाय बे फंबायाबो मैयानि समाव फैदोंमोन जेब्ला 4 लाखके बयनोबो एक्स-एन-डि-बिफोरनो गांसे गांसे चेक रानना होदोंमोन बेबायदि समाव बे फंबायनियाबो 4 लाखके चेक राननायाव मुङा दंमोन नाथाय बे समाव बे फंबाया बेमार जानानै बिसनायाव गोलैना दंमोन फंबाया दिनैसिमबो बेमारा थिग हामाखै बिसनायाव थाबायनो हायै बिसनायावनो गोलैसोनानै दंमोन जेब्ला चेक रानदों आरो बे फंबायनि मुङावबो चेकआ दंमोन नाथाय बेमारनि गादबनाय आरो गावनि बेमारा थिग जायैनि थाखाय लांफैनो हायाखै नाथाय मैयानि समाव नैबे बिथांजों आरो बे फंबायजों मैयानि समाव फैदोंमोन नाथाय जों एखे लोगो थांदोंमोन नाथाय गभर्नमेन्टनि माखासे प्रसेस बायदि एप्लिकेशन होदों बिथांमोना एप्लिकेशना जुदि एक्सेप्ट खालामजायोबा बा सरकारनि माखासे नेम निथि बायदियै एप्लिकेशन होनाया एक्सेप्ट जायोबा सानैबो आरो नैबे बिथांनियाव एकाउन्टआव मासे मास दरमाबो हाबोमोन आरो नैबे फंबाया बेसेबांबा सम बिसनायावनो बेमार जानानै दंमोन नाथाय सासेबो बर' लिडारफ्रा सासेबो एक्स-एन-डि-बिनि दैदेनगिरिफ्रा नैबे फंबाय आरो नैबे बिथां जोबथेसालियाव 6 बोसोर थानायाव रावबो एक्स-एन-डि-बिफ्रा हेफाजाब होआखै होननानै फोरमायो आरो नैबे फंबाया दिनैसिमबो बेमारा मोजाङै जायाखै होननानै फोरमायो बिथांमोननि बुंनाय बिथांमोननि माखासे जेरैबायदि बुंदों बेसेबां सैथो जायफोर बिथांमोननि जायगायाव थानाय बिथांमोननि गेजेराव जायफोर बिथांमोना जायनि आन्दाराव थायो बिथांमोना माबायदि गोरोन्थि मावनानै बेंगलनि जोबथेसालियाव थानो गोनां जादों आरो नैबे फंबाया बेमार जानानै बेसे सम नंमारगौ बिसनायावनो थानो गोनां जादों थाबायनो हाया बेसेबां सैथो जुदि नंगौबा जोंनि एक्स-एन-डि-बिफोरनि माखासे सिनियर दैदेनगिरिफोरनि माखासे गोरोन्थि दंना गैया रायजो राजाफ्रा एक्स-एन-डि-बिफ्रा एसे बिजिरनानै नायदो आरो बिथांमोननि बुंनायखौ एसे खोनासंलांदो फंबायनि नामखौ मा होनो ओरैनो आफादाव दिहुनसाबो होनना बुङोमोन औ आफादाव मा बेसनि 26 बेसनि आंना ओरैनो आफादाव हङा होननानै गाबज्रियो आरो नाम मोजाङा लुकास बसुमतारी ओमफ्राय मा बेसनि आंनि बेसआ 23 मोन खोनानो मोननाय मथे बेंगलाव आदाया माने 6 बोसोरनि उनाव उदां जाबोबाय माब्रै मा केसनि थाखाय हमजादोंमोन एसे बुंनो हागोन नामा आदा हागोन मानो हाया जानो खारना जाहैबाय बेंगलाव आंहा सासे सानै लोगो दंमोन थांलाय फैलाय खालामलायबाय थायोमोन जोङो बिसोरो मा मावदों मा मावा आं जेबो मिथिया बिसोर मावनानै हमजानानै बिसोरो आंखौ फासायनायनि गेजेराव आङो 6.5 बोसोर जेल जानानै गबोबाय आरोखि दा गबोनायनि उनाव दा न'खराव बिराद सिलिंखार जाबाय आरो आंहा माने
सोलिनानै थानो थाखाय बहुद गोब्राब जाबाय दा आङो आंनि मोननांगौ दरमाफोरखौबो चेकफोरखौबो आं मोननाय जायाखै दा बेफोरखौ मोननो थाखाय दिनै आं गुवाहाटियाव फैदोंमोन खाइलेपारायाव जोंनि गोबां सारमोनबो दंमोन बिसोरखौ लानानै आं माखासे खामानिखौ मावबाय बेफोरखौ लुबैनानै माने आं एप्लिकेसनखौबो गारनाय जाबाय जेन' बे चेकफोरखौ मोननानै आं बिजनेसफोरखौ मोजाङै मावना जानो हायो आरो जोंनि माखासे गोबां लिडारफ्रा जे आं जे बेफोरबायदि जेलाव नंखाय दायनि फासायनानै दोनजादों जोंनि लिडारफ्रा आंखौ रावबो नायस'वाखैबो बा जेबो थाइसे थाइनै हरस'नायबो जेबो गैया आरो जेबो उद्देश आरो जेबो खबर लायाखै बेनो आरो लोगोसे नैबे फंबाया 2 बोसोर बा 3 बोसोरसो थाबायनो हायो माने पेरालाइज बेमार जानानै दंमोन बेखौ ओरैनो बेमार जानानै गोलैनानै थादों होननाय खोनादोंमोन बेसेबां सैथोसो फंबाय नंगौ नंनाया आङो रायलायनाया थिग जाजोबाखै दाबो थाथ'आथ' जाजोबो ओंखायनो आं दिनै फुङावनो ओंखारनानै गुवाहाटि खाइलेपारायाव फैदोंमोन आरो जेब्ला बेमार जादों फंबायखौ सोरबा XNDB-नि दैदेनगिरिफ्रा ट्रिटमेन्टनि थाखाय नोंखौ एसेबो हेफाजाब होआखै ना फंबाय होआखै रावबो लिडारफ्राबो नायाखैबो आरो जोंहा थाखानाय मोननै दोलो राजखान्थि हान्जा UPPL मोनसे आरो BPF मोनसे बिथांमोनाबो जेबोथ' हेफाजाब होनाय जायाखै रावबो हेफाजाब होफैया बिथांमोननि माखासे बुंनाय रावखौ खोनाखाबाय बै समनि XNDB-नि जेब्ला भारत सरकार आसाम सरकारजों जेब्ला सोमावसारदोंमोन XNDB-आ बेबायदि समाव हाग्रा बंग्रा गुबुन गुबुन रायजोआव थानाय समाव XNDB-नि साफा सानै दैदेनगिरिफ्रा माइ गाब गरसे मोनजायोबाबो पानिस होनो नागिरोमोन सोरबा बायदिया साफा सानै दैदेनगिरिफ्रा माइ गाब गरसे मोनजायोबाबो सोरखौबा आसि थुयै थुयै रायदोंमोन गावनि जेनियरफोरखौ बेसेबां लाजिथावना बायसेन्सआव दै गुदुङा एसे अभार गुदुंद्रायबाबो पानिस ओंख्रिया एसे संख्रि गोबाबबाबो पानिस माबा मोनसे जुदि जानाय लोंनायनि टाइमा एसे बारबाबो पानिस बेसेबां XNDB-नि दैदेनगिरिफ्रा बेबायदि डिसिप्लिनखौ साक्सेसफुल खालामबोदोंमोन नाथाय बेबायदि गुबुन गुबुन रायजोआव थानानै गुबुन गुबुन हाग्रा बंग्रा थानानै स्ट्रं डिसिप्लिनखौ आफादनि संबिजित बायदि माइ गाब गरसे मोनजायोबाबो सोरबा दैदेनगिरिजों दाद्रि होजानाय सोरबा साफा सानै गासैबो लिडारा नङा साफा सानै XNDB-नि दैदेनगिरिफ्रा दंमोन माइ गाब गरसे मोनजायोबाबो सोरखौबा पानिस होनो नागिरनाय दै गुदुङा एसे दुंद्रायबाबो पानिस होनो नागिरनाय ओंखाम ओंख्रिया जुदि टाइमनि एसे बारबाबो पानिस होनो नागिरनाय मानो होनोबा दैज्लां समाव बनफ्रा राना ओरैबायदि खस्थ' मस्थ' संनानै दैदेनगिरिफोरखौ जाहोनो गोनां जायोमोन संग्रायजों सिबै सिबै ओंखाम ओंख्रिखौ फोमोननो गोनां जायोमोन दैज्लां समाव मास मोनसे मास मोननै गाहाम अखा हायोमोन बै समाव दानि समाव जों मास मोनसे गाहाम अखा हानायजों लोगो मोनाखै नाथाय बै समाव जेब्ला जों अरनबारियाव थानाय समाव मास मोनसे मास मोननै गाहाम अखाया रे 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 हायो अब्ला बननि ओरैबायदि खस्थ' बेबायदि समाव खस्थ' मस्थ' दैदेनगिरिफोरखौ ओंखाम ओंख्रि संनानै जाहोयो ओरैबायदि उखुन्दै लुन लुन ओंखाम ओंख्रि संनानै एसे टाइम बारबाबो पानिस एसे दैया दुंद्रायबाबो पानिस बायसेन्सआव जुदि अन्थाइ गरसे मोनजाबाबो ओंखामाव माइ गाब गरसे मोनजायोबाबो पानिस गासैबो दैदेनगिरिफोरनि गोसोआ बेबायदि नङा साफा सानै दैदेनगिरिफ्रा दंमोन अब्ला बेबायदि जुदि स्ट्रं डिसिप्लिनखौ बेबायदि साक्सेसफुल खालामबोदोंबा मानो XNDB-नि दैदेनगिरिफ्रा दिनै सोरबा साफा सानैजों थगायजाखो मानो गावनि केदारफोरखौ गावनि आंगो लोगोफोरखौ दिनैनि समाव मानो बावखो गावनि बिमा बिफानो मालाबा समाव ओंखाम खुरनानै जाहोनाय बर' सेंग्राफ्रा रेकर्ड गैया हाजार हाजार लाख लाखनि गेजेराव बिमा बिफानो ओंखाम खुरनानै होग्रा बर' सेंग्राफ्रा साफा सानैल' थानो हागौ
नाथाय टाइम मथे ओंखाम ओंख्रि संनानै दैदेनगिरिफोरनो जाहोनांगौमोन। गुदुङाबो जुदि गोदौआबा पानिश, दालियाबो जुदि मोजाङै गेब्लेयाबा बेबो सागं सानो मोना, हारसिंनो ग्लुब ग्लुब गोदौनानै गेब्लेजोबनांगौ। ओंखामाव माइगाब गरसेबो मोनजानो मोननाय नङा, अन्थाइ थरसेबो मोनजानो मोननाय नङा। बेबायदि स्ट्रं एनडिबिया हाग्राबारियाव थानानै माखासे डिसिप्लिनखौ बेबायदि साक्सेसफुल खालायबोदोंमोन। नाथाय दिनैनि समाव बेबायदि स्ट्रिक्ट खालायग्रा दैदेनगिरिफ्रा मानो फंसेबो साफा सानै दैदेनगिरिफोरजों थगायजानाय, सोबख'जानाय आरो गावनि केडारफ्रा दिनै बेमारजों भुगिनांनाय, जोबथेसालियाव भुगिनांनाय, केसनि जेंनायाव भुगिनांनाय, मोनफ्रोमबो जेंनानि सायाव दिनै मानो माथो होनो हाया? स्ट्रं डिसिप्लिनखौ जुदि खामानिखौ मावबोनो हादोंबा फंसेबाबो सोरबा थगायसुलाफोरखौ माथो होनांगोन। सोरबा गावनि केडारफ्रा बेमार सेमार जानानै थानाय बिथांमोननि खाथियाव थांनानै खबर लाहैनांगोन। दिनै मानो गावनि केडारफ्रा केसनि जेंना हारिनि थाखाय नांदोंमोन, जानांबाय दिनै गावनि हा हु फाननानै बेमार सेमार नायनो गोनां जाबाय, केस गेलेनो गोनां जाबाय। हारिनि थाखाय बेसेबांबा दैदेनगिरिफोरनि थोननाय आरो माखासे एक्स एनडिबिनि डिसिप्लिन आरो एक्स एनडिबिनि संबिजित बायदि साफ्रोमबो रायजो राजा, साफ्रोमबो एक्स एनडिबिफ्रा खामानिखौ मावबोदोंमोन। नाथाय सानसेबाबो साननैबाबो बोसोर मावदोंबाबो साफ्रोमबो एक्स एनडिबिनि मुङाव केसानो जा, बेमार सेमार जानायानो जा, साफ्रोमबो न'खर दानायाव उसुबिदा, बेफोरखौ एक्स एनडिबिनि दैदेनगिरिफ्रा एसेबाबो खबर सबर लानाङा। लाजिथावना, जाय साफा सानै दैदेनगिरिफ्रा माइगाब गरसे मोनजाबाबो रागा जोंग्रा, दै गुदुङा एसे दुंद्रायबाबो रागा जोंग्रा, टाइमा एसे बारबाबो रागा जोंग्रा, दिनै बेबायदि दैदेनगिरिफ्रा मानो फंसेबो थगायसुला दैदेनगिरिफोरखौ फंसेबो राव बुंनो हाया? गावनि केडारफ्रा दिनै बेमार जानानै थानाय आरो जोबथेसालियाव जोबजानाय, साफ्रोमबो केसनि जेंना, साफ्रोमबो न'खर दानायनि जेंना, बेफोरनि सायाव मानो फंसेबो माथो होनो हाया? बेसेबां लाजिथावना।